खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव आं रमेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों बाक्सा जिल्लानि बिपिएफनि मेम्बार रौरोथोन खेरखातारि न'आव दान्थे बिदान्थे मणिपुराव 3 आगस्ट खालार खालिसिम आबुं लकडाउन जाबाय क'क्राझाराव फालिनाय जायो 74थि उदांस्रि सान आसामाव 3rd आरो 4th ग्रेडनि जबनि एज लिमिटआ 40 जासिगोन आसामाव फरायसालिमा खुलिफिननायनि जोबथा थिरांथा आसामाव गोदानै 1057 सुबुंनि देहायाव करोना पजिटिभ 74थि उदांस्रि सान फालिनायाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि बिबुंथि 74थि उदांस्रि सान फालिथायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बिबुंथि क्रिकेट गेलेगिरि महेन्द्र सिंह धोनीया हारिमा गेजेरारि क्रिकेट गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं कक्लाबारि समस्तिनि रुपुहि सामुहाथाय भिसिडिसिनि 2 नं माज्राबारि गामिनि बिपिएफनि बारग' मेम्बार रौरोथोन खेरखातारि बिथाङा न' होगोन होननानै रायजोफोरनि रां लादोंमोन नाथाय बाथ्रा होनाय बायदि खामानिखौ मावफुंनो हायैनि थाखाय रायजोफोरा बिथांनि न'आव थांना रां बिहैनाय जादों बिथाङा बेबायदि रां होनो हायैनि थाखाय रायजो राजाफोरजों गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोननाय जादों जोबथियाव बिथाङा आगस्ट दाननि 30 अक्ट खालार खालि रांखौ होफिनगोन होनना रादाय होदों जोङो दावराव जानाया जोंनो न' होगोन होननानै फैसा लांदो बेनिखायनो न' होनो हायैखाय जों आरो फैसाखौ बिफिनदो आरो सोरमोन रौ आरो रौ बिनि नामखौ रौरोथोन ना मा होनो बेसेबां फैसा लादों होनना फोरमायगोन फैसाया न'खरसेनिफ्राय 3000 2000 1500 बेफोरबायदि जादों आरो न'खरसेनिफ्राय न' होगोन ना दिनैसिमबो गैया आरो न'आ जों दिनै रौरोथोननि न'आव थांनायनि जाहोनानो जाहैबाय जेनेबा जोंनो रौरोथोना 3 बोसोर सिगांहाय न' होगोन होननानै जोंनो माने जोंनिफ्राय न'आव थांनानै फट' खेबनानै फैसा 1000सो लाबोदो आरो ओमफ्राय बिख्ल'नानै लाबोदो सोरनिफ्रायबा 1000 सोरनिफ्रायबा 2000 सोरनिफ्रायबा 2500 3000 बेबायदि फैसा लाबोदो आरो ओमफ्राय गाव दाखालि जों थांदोंमोन आरो रौमोननाव ओमफ्राय रौमोननाव थांनायाव रौआ बुंदो खि मा 15 तारिखै गाव तारिख लादो बे तारिख लानायखाय जोङो गासिबो रायजो राजाया लोगो नांनानै थांनाय जादों आरो रौरोथोनाव ओमफ्राय बे थांनाय जानायाव रौरोथोना माने फुंनि 10ता बाजिनिफ्राय जों रौरोथोनखौ नेदो रौरोथोना गावनि बिपिएफ अफिसाव रुपियाव थांनानै ना खाना जादो ना लोंदो जों बेखौ मिथिया माने इयो जोंखौ थगायहरबाय थादो आरो थाब फैयाखै खारखुमानाय बायदि खालामना थाहैदो बियो बेनि थाखायनो जोङो रागा जोंनानै एसे गरम जानाय रखम जादों आरो बेहाय मानो होनोबा जोंखौ बिदि थगायनाङा इयो जों दिनै बिखान्थिखौ दै खालामना खस्थ' खालामना हाजिरा मावनानै जोङो इनो फैसाखौ हरदो जों जि जायगायाव न'खौ मोनगोन होननानै दिनै इयो जोंखौ इमान थगायबाय आरो न'निल' नङा इयो जब कार्डनि लादो आरो बै 100 200 लानायाथ' मानिबा फैसा होगोन होननानै मानिबा लागोन होननानै रेशन कार्डनि लादो आरो बै दा गावनि न'आवहाय माबा खुलिनानै दोनदो हुइसिलार बाजार ना मा होनो बेनिबो लाखांबाय बे फैसाखौ आरो सानसेखालि लाबाय बियो 25 ताका खरै बे सपननि हिनजावा लिरदो बेखौ दुर्गा ना मा नाम होनो बे लिरबाय आं सानसेखालि स्कुलनिफ्राय गथ' दोनना फैनानै सोंफैबाय जे जोंनिफ्राय दाखालि 25 ताकानि माबा लिरनाया माबोरै जाखो होननानै बियो बुंबाय मा दुर्गाश्रीया आं जेबो मिथिया रौआसो लिरनो होदोंमोन आंखौ होननानै बुंनाय जादों आरो बियो होमबाथ' गैखायानो जों मोनखाया ओरैनो जों फैसाल' गारबाय थायो मालाबा भटार आइडि बिहरो पान कार्ड बिहरो आधारखौनो बियो माने खायसे बायदि गोरिब गुन्द्राफोरा होनोनो हाया बेबायदियाव बियो बिराद माबा खालामो आरो नाथाय नोंथांमोना दिनै रौनावनि फैसा बिहैदो होनना बुंदों नाथाय बिथाङा मा फोरमायखो रौआ बुंदों मा जायखिजाया दा रौआ मोनसे तारिख लादो माबानि आगष्टनि 30 तारिखै होगोन होनना बुंदों आरो बे स्कुलावहाय नाथाय बिथाङा जुदि बिदिनखालि होआबा मा होनना फोरमायगोन जों मोनसे रायजो राजाया एक्सन लानाय जागोन आरो बेखौ गोख्रों एक्सन लागोन जों गारखाया मानो होनोबा जोङो दिनै गावनि बिदा असे दैमालु सार लोगोसे बलेन आदा बिसोरो गावसोरनो सहि दलिनाव सहि होखादो आरो कागजावहाय लिरनानै होखादो आरो बियो बे दिनखालि जों होआबाथाय रायजो राजाया लोगो नांनानै जों मोनसे एक्सन लागोन आरो बेखौ गारखाया माने जों बिराद अखान्थि मोनबाय आरो मोनसेल' नङा बारे बारेयावनो थगायबाय थायो खनफ्रोमावबो थगायो आरो गावनि जाय मोजां मोननाय इखौ न' सिंखिजा साइडखिजा लिंख्ल'नानैबो अबेबा बायदि कागजखौ हरगोन इयो ओमफ्राय नों आं बायदि मानसिखौ खायसे बायदिखौ खाथिरखौनो खालामा बेबायदि खालामो आरो इनिबो जों अखान्थिखा बेसेबांथा गामिनि जादों बिसोरो गामियाथ' जेनेबा जोंनि माबायाव रुपय भिसिडिसि आन्दाराव बेसेबां गामि गोग्लैयो बिनिनो लादो आरो
12ता ना ओरैहाय 10ता ओरै गामि थायो आरो बेनिनो लादो आरो 1000 15 2500 3000 बेबायदि लायाखैथ' लायाखै सोरनिखौबा थाइसेबो लाखायाखै एख' लाखायाखै ओमफ्राय जोंनिफ्राय लादो आरो आदसा नोंथांमोना दिनै बेवहाय मा जाथाय जादों? बेवहाय जाथाय जानायनि कारना जाहैबाय थांनाय जिखिनि बियो थांनाय समफोरावहाय फैसा होनो एडिशनेल आइडि खालामगोन होननानैहाय फैसा लादोंमोन 3 बोसोरनि सिगां बेखौहाय 15 थारिखै होगोन होननानैहाय रौरुथोनाहाय रायजोफोर सिगाङाव बुंदोंमोन बेनि लेखा जोङो रौरुथोनाव थांनानैहाय बे फैसाखौ बिहैनाय जादोंमोन बिथाङा बेवहायदि गोबां गेंग्रें गुरुं नांलाय खमलाय जानायखौ जों नुनो मोन्दों मानि थाखाय जादोंमोन होननानै फोरमायो? बेवहाय पलिटिकेलि बिपिएफनि जिखिनि इनभल्भ दं मानो होनना बुङोब्ला रौरुथोना जुदि हारसिंल' फैसा जानायमोनब्ला बिथांमोना नांलायनो गोनां बा रौजो सरजाबनो गोनां जानाय नङामोन बेखौ आं सानो बिथाङा जिखिनि डेट लादोंमोन सिगाङो 15 थारिखआव बिथाङा होनो हायाखिसै बेनि थाखाय दिनैनि दावराव दावसि एसे जानो गोनां जादों बिथाङा आरो नेक्स्ट जिखिनि 30 तारिखै आगष्टनि 30 तारिखै होनो थाखायहाय गावनो लेखा फरा खालामनानै जोंनि रायजो राजा बा प्रखाखाननि सिगाङावहाय लेखा फरा खालामनानै होनाय जाबाय बेसेबांसो फैसा लादों बिथाङा सासे मानसिनिफ्राय 3000 2000 1500 बेफोरबायदि 700 न'खरनि फैसा लानाय जादों मा गामिनि लादों होनना फोरमायो? जोङो लिस्ट मोननाय बायदिब्ला जोंनि रुप'इ भिजिडिसिनि आन्दाराव जेसेबां दङ बेखौ लानाय जादों रादाबखौ दैथायहरदों बर' खौरां। मणिपुराव 3 आगस्ट खालार खालिसिम आबुं लकडाउन खालामनाय जाबाय गाहायै बुहुमनां महामारिया कर'ना भाइरासआ बुहुमाव गिथाव बाथाव साग्लोबसारदों बेबादि गिथाव बाथाव महामारिया कर'ना भाइरास साग्लोबसारनायखौ नोजोर बोना मणिपुर रायजो सरकारा 30 आगस्ट खालार खालिसिम लकडाउन होनाय जासिगोन होनना फोसावदों 15 आगस्ट खालार खालि कक्राझार जिल्ला खुंथायनि सिङाव थानाय कक्राझार सहरनि ओएचएस आरो एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव 74थि उदांस्रि सानखौ फालिनाय जायो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बे उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लाना बिथाङा आसाम आरो बिटिसिनि रायजोफोरनिसिम उदांस्रि साननि गाहाम हामलायथि जासिहरो कक्राझाराव खुंनाय उदांस्रि सानाव फरायसालिनि फरायसाफोरानो हानजा दिन्थिफुङो आरो बेयाव जाय साबसिनै मावफुंनो हादों बिथांमोननो बान्था होनाय जादों 15 आगस्ट खालार खालि गुवाहाटीनि जाज फोथाराव भारतनि 74थि जोनोम सान फालिथायाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि बैसोनि सीमाखौ 38 निफ्राय 40 बोसोरसिम बारायनाय जासिगोन होनना गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों आसामाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया बांबोगासिनो दं थांनाय 24 घन्टानि गेजेराव 20,805 सुबुंखौ आनजाद नायदोंमोन बिथांमोननि गेजेराव 1057 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों आसामाव कर'नाजों गाग्लोबजानानै थानाय सुबुंनि अनजिमाया गासै 23,680 सा आरो थैनायनि अनजिमाया 182 सा जाबाय हादराव थांनाय मार्च दाननिफ्रायनो कर'ना भाइरासनि जाहोनाव फरायसालिमाफोरा बन्द जानानै दंमोन आथिखालनि थासारिखौ नायनानै फरायसालिमाफोरखौ खुलिफिननो थांखि लानाय जादों आसामनि एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बादिब्ला माखासे सुबुंफोरनि बोसोन आरो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि बोसोनजों 25 आगस्टनि उनाव स्कुल कलेजखौ खुलिफिननायनि सम एबा खालारखौ फोसावनाय जागोन होनना फोरमायदों 15 आगस्ट खालार खालि हादरनि गुबुन गुबुन जायगायाव उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालाबो गुवाहाटीनि जाज फिल्डआव खुंनाय उदांस्रि सान फालिथायाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला बे उदांस्रि सान फालिथायाव बाहागो लानानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथियो गिबि मन्त्रि बिथाङा उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना फोरमायदों दि खम समनि गेजेरावनो मरान मटकफोरनो गाव हायुङारि खुंथाय दानानै होगोन होनना 74थि उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिना गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हादरनि नोगोरारिफोरनो माखासे बिथांखिफोर फोसावो
गाहाय मन्त्रि बिथाङा उदांस्रि सानाव 87 मिनिट बिबुंथि लाखिनानै गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ फोरमायथियो। गाहाय मन्त्रि बिथाङा नेशनेल डिजिटेल हेल्थ मिशन मुंनि मोनसे गोदान बिथांखि फोसावो। बेजों लोगोसे गाहाय मन्त्रि मोदीआ गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायबावोदि 1000 साननि गेजेराव हादरनि गासिबो गामिफोराव अप्टिकेल फाइबार नेटवर्कखौ मोननो हागोन। नरेन्द्र मोदी बिथाङा फोरमायबावोदि 2014 मायथाइनिफ्राय गासै 4 दजन पन्चायतफोरखौल' फोनांजाबनाय जादोंमोन, नाथाय फैबाय थानाय 1000 साननि गेजेराव 1.5 लाख पन्चायतफोराव अप्टिकेल फाइबार नेटवर्कखौ फोनांजाबनाय जागोन होनना फोरमायो। भारतनि सासे हारिमा गेजेरारि क्रिकेट गेलेगिरि महेन्द्र सिंह धोनीया हारिमा गेजेरारि क्रिकेट गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय होनना मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि महेन्द्र सिंह धोनीया भारतनि सासे गोख्रों क्रिकेट गेलेगिरिमोन। महेन्द्र सिंह धोनीया क्रिकेट गेलेनानै हादरखौ सिबिबोदोंमोन। बिथाङा मोनसे समाव भारतनि क्रिकेट टीमनि केप्टेनबो जादोंमोन। बिथाङा क्रिकेट गेलेगिरि महरै गुबुन गुबुन गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होबोदोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला महेन्द्र सिंह धोनीया इंटरनेशनल क्रिकेट गेलेनायनिफ्राय आजिरा लानायनि उनाव क्रिकेट गेलेगिरि सुरेश रायनायाबो क्रिकेट गेलेनायनिफ्राय आजिरा लादों। दिनैनि बेलासिनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।